खम जाला बियो महा जाला मिथिबायना दिनै आं दाखालि जे बिटिआर इनपस्ट टुडे इउटुब चेनेल मोनसे फेसबुक पेजआव हाग्रामा महिलारिनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट आव जेनोखि जानाय बिथांनि कनफारेन्सआव जानाय समावहाय जे हाग्रामा महिलारि सानै बिबुंथि लाखिदोंमोन आरो बे बिबुंथिफोरखौ आङो रिल्स हिसाबै आंनि पेजआव होदोंमोन ओमफ्राय दा बेखौ लानानै माखासे मानसिफ्रा आंखौ इन्स्टाग्रामाव बुंहरदों माने बिथाङा हाग्रामा महिलारि जाहैबाय मा माने दा प्रमद बर'खौ सोलोंगासिनो दङ प्रमद बर'नि मोनफ्रोमबो बियो गारनाय नङा जे बाथ्राखौ प्रमद बर'आ दिनै मावबोबाय थादों बेखौनो बिथाङा सोलोंगासिनो दङ माने कपि खालाम बिथाङा खामानिफोरखौ मावबोगासिनो दं होननानै बुंदों आरोखि दा गतिके नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो दिनै रायलायनो डिसकासन खालामनो नागिरदों जे दिनै हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि माखौ कपि खालामखो नङा होमबा बाट मेन बाथ्रा बिसो जाबाय ना प्रमद बर'नि बबे मोनसे रायज्लायनायखौ बा प्रमद बर'नि बबे मोनसे डायलगखौ बा प्रमद बर'नि बबे मोनसे खामानिफोरखौ दिनै हाग्रामा महिलारिया माने कपि खालामखो आरो कपि खालामनानै दिनै पाब्लिकफोरनो मा प्रतिश्रुति होखो बेसो जाबायना बाथ्राया दा स' गतिके आं नोंथांमोननो खिथानो थांगासिनो दङ सै आं हाग्रामा महिलारि सारनि मोनसे भिडिअ क्लिप ससे होग्रोगोन आं गोलाव होनाय नङा बिनि सायाव आं आबुं बाथ्राखौ रायलायगोन आरोखि नायग्रोदो जितु কি কয় যুৱক যুৱতীসকলৰ কাৰণে সবেতো চাকৰি নাপায় আৰু সবত নহয় চাকৰি পোৱাটো সবে থাৰ্ড গ্ৰেড ফ'ৰ্থ গ্ৰেড আমি যিখিনি আমাৰ ক্ষমতাত আছে আমি দিম যিমান পাৰিম কিন্তু বহুতে চাকৰিও কৰিব ইচ্ছা নাযায় বা নাপাবও পাৰে সেইকাৰণে তাৰমানে ইংলিছতো সেল্ফ এমপ্লয়মেণ্ট বুলি কয় যে মইতো কি কৰে তাৰমানে বেকাৰ আত্মনিৰ্ভৰ কিছুমান আমি প্ৰজেক্ট ল'ব সেল্ফ এমপ্লয়মেণ্টৰ কাৰণে কিছুমান বিটিচিৰ পৰা কিছু প্ৰজেক্ট আমি ল'ব বিচাৰিছোঁ যেনিবা আমি ইয়াৰ নামত এই 2025 যেতিয়া চৰকাৰ আহিব আমি 100 কোটি আমি ব্যৱহাৰ কৰিব বিচাৰিছোঁ এইবিলাক যাতে আমি এই কনফাৰেন্সত আদি ডিচিশ্যন ল'ব পাৰিম প্ৰচাৰটো কৰিছে মই আমি বেকাৰ যুৱক যুৱতীসকলৰ কাৰণে সেল্ফ এমপ্লয়মেণ্টৰ কাৰণে আত্মনিৰ্ভৰৰ কাৰণে আমি 100 কোটি প্ৰত্যেক গাঁৱত আপুনি চাব আপোনালোকৰ ল'ৰা ছোৱালীয়ে এনে ঘৰত বহি আছে BA পাছ হৈ পেলাই MA পাছ হৈ পেলাই কোনোবা মেট্ৰিক লৈকে পঢ়ি পেলাই এনে বহি আছে কোনোবা হায়াৰ ছেকেণ্ডাৰী পাছ হৈ পেলাই কোনোবা MSc হ'ব পাৰে কোনোবা MA হ'ব পাৰে কোনোবা BA হ'ব পাৰে BSc হ'ব পাৰে মেট্ৰিক হ'ব পাৰে হায়াৰ ছেকেণ্ডাৰী হ'ব পাৰে প্ৰত্যেকটা গাঁৱতে হিচাপ নাই আছে বহুত আছে তো সেইবিলাক ল'ৰা ছোৱালীসকলক আমি যাতে কিবা এটা কৰি দিব পাৰে সেল্ফ এমপ্লয়মেণ্টৰ কাৰণে সেইকাৰণে আমি এই 100 কোটি এই বছৰত 2025 চৰকাৰ অহাৰ পিছত আমি 100 কোটি টকা আমি ব্যৱহাৰ কৰিব বিচাৰিছোঁ এইবিলাক আমি ডেলিগেট হাউচত আলোচনা কৰি আমি ডিচিশ্যন ল'ব আগন্তুক 20 আৰু 21 আজি 8 তাৰিখ যেনিবা প্ৰত্যেকটা সমষ্টিত 2,500 জন বহুত মানুহে মাছ মাৰি পেলাই খায় বহুত মানুহে চব্জি বিক্ৰী কৰি পেলাই খায় লেবাৰ কৰি পেলাই খায় আজি যদি লেবাৰ কাম নাপায় ওৱাকালি খাবলৈ নাই আজি যদি মাছ মাৰি পেলাই যদি নাপায় ওৱাকালি খাবলৈ নাই এনেকুৱা লাইনত বহুত মানুহ আছে বড়ো হওক মুছলিম হওক বা কোনোবা আদিবাসী এইবিলাকক চাই পেলাই বছৰত এই 2025 একটা সমষ্টিত 2,500 জন কৰি আমি দিব বিচাৰিছোঁ 2,500 জন মানুহক 5,000 কৰি 40টা সমষ্টিত 50 কোটি যায় আৰু আমি কি কৰিব বিচাৰিছে আত্মসহায়ক সেল্ফ হেল্প গ্ৰুপসকলকো আমি প্ৰত্যেকটা সমষ্টিত 100টা কৰিব বা 50টা কৰিব আমি সেইটো ফাইনেল কৰিব পৰা নাই মুঠতে একটা সমষ্টিত 1 কোটি 40টা সমষ্টি মিলে 40 কোটি এই বছৰত 1 কোটি টাকাটো আমি যদি 25,000 কৰি দিয়ে তেতিয়াহ'লে 50টা সেল্ফ হেল্প গ্ৰুপক এই বছৰত আমি একটা সমষ্টি দিব পাৰিম সেল্ফ হেল্প গ্ৰুপটো হিচাপ নাই বহুত আছে আমি জানো একটা সমষ্টিতে 2,500 2,000 এনেকুৱা সেল্ফ হেল্প গ্ৰুপ আছে হেল্প গ্ৰুপক একটা সমষ্টিত 10,000 কৰি 1,000টা গ্ৰুপ দিব পাৰিম बाथ्रा नुखाबाय नङा होमबा जे हाग्रामा महिलारि सारनि स्पिचखौ नोंथांमोना मिथिखाबाय थारमाने बिथाङा बुंदों जे
दा सोलिफु बोसोराव दा 2025 जागासिनो दं नङा होमबा बे 2025 नि एप्रिलाव इलेक्शना तारमाने मा जागोन इलेक्शना जागोन बिथांनि बुंनाय बायदिब्ला बिनि उनाव इलेक्शननि उनाव रिजाल्टआ मोनखागोन आरो सरकारा जाहैबाय मा बिपिएफ आनो दाखागोनखा दा बिपिएफ आनो सरकार दागोन नालाय बेनिखायनो बिथाङा दिनै 100 क्रर 50 क्रर 40 क्रर गारनो थाखाय बिथाङा राजि जादों सोरनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय आरो बैफोर जेनेखि 50 क्रर 100 क्रर 40 क्रर जायखौ रायजो राजाफोरनि थाखाय गारगोन नैबे 2025 आवनो दा बेफोरखौ मा नाम दोनथावो बेफोरखौ मा आसनि मानि नाम खालामनो बेखौहाय चिराङाव जानो थांगासिनो दं 21 तारिखआवहाय 21 22 नामा मोनसे कनफारेन्सआव बावहाय बिथांमोनहा नामखौ दोननाय जागोन आरोखि बाथ्राया जाहैबाय मा आसनि नाम दोननो बे जादों जेनेबा दा बिथांमोना होनदों दा मिशन भिजन लादों माने इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिसोर गासिबो नंखायजोब जोंना खुनु मिशन भिजन गैया होनदोंमोन हाग्रामा महिलारि सारा बै समाव ओमफ्राय जोंना जाहैबाय मा खामानि मावनांगौ रायजो राजाफोरनि थाखाय डेभेलपनि थाखाय मावनांगौ जोंना खुनु बिदि मिशन भिजन गैया होनना बुंदोंमोन खिन्थु दिनै जे बिथाङा जायनिखि एनाउन्समेन्ट होबाय फोसावबाय जे सरकाराव फैयोबा बा 2025 आवनो बिथांमोना 100 कौटि 50 कौटि 40 कौटि गारनो राजि जायफोर फरायसाफोर माने मेट्रिक पास जाबाय सोरबा कलेज लेभेलाव फरायबाय गोरिब गुन्द्रा बिथांमोना माने गिजा बायनि माबा मोनसे खालामनो फैसा होगोन जायफ्रा गोरिब गुन्द्रा सानसे हाजिरा मुजिरा मावाबानो मोनजाया सानसे बन लाङाबानो मोनजाया सानसे ना साराबानो मोनजाया सानसे मैगं फानाबानो मोनजाया बिथांमोनहा 5000 खरि बेफोरबायदिनो एसे फैसा बिथांमोननो अनसुंथाइ होनानै बिथांमोननि एसेबाबो जिउआव माने राहा लामा होनो बे खोथाखौ बिथांमोना होनो आरो गासैनिबो होजोबगोन खिन्थु बिथांमोना स्टेप बाय स्टेप होगोन जेरै दा इउपिपिएल गभर्नमेन्टआ होगासिनो दं स्टेप बाय स्टेप बे बाथ्रा माने बेखौ कपि खालामनाय जागासिनो दंना बेखौ होनदों आरो जायफोरनाखि यूपीएससी आव बा एपीएससी आव माने प्रिलिमाव पास जाबाय बिथांमोननि थाखाय 1 लाख फैसा होनाय बे बाथ्राखौ बिथाङा लाबोफिनगोन बे खोथाखौनो बुंदों आरो लोगोसेनो जायफोरनाखि सेल्फ हेल्प ग्रुप दिनै जे यूपीपिएल गभर्नमेन्टआ 75,000 होनो नागिरदों आरो बे हिसाबै फार्स्ट किस्ति हिसाबै बिथांमोनहा दिनै 25,000 सोबाय आरो बिनि उनाव बिथांमोना मोननै किस्ति सोनांगौ दंबावोबा 50,000 सोनांगोन खेबसेनो सोयोब्ला दा बेखौ बिथांमोना ओइबारनि सोगोन होननानै बुंदों नाथाय दिनै महिलारि साराबो बुंदों कि सरकाराव फैनाय लोगो लोगो 2025 आव गासै मोनसे समस्थियाव 2000 मोनसे माबानो सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोना होग्रोगोन गासै हयथ' 100 कौटि थांनोबो हागौ बा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ 10,000 बा 15,000 होगोन बा 20,000 होगोन ना मोनो 20,000 नांगौबा बेखौनो 10,000 होगोन बा बांसिन मानसिनो होनो हागोन माने बिथाङाबो दा बेफोरखौ जों मा आसनि नाम दोनलायनो बा मा मुं दोनलायनो बेफोरखौहाय सावरायनानै थि खालामगोन होननानै बुंदों आरोखि खिन्थु बे बाथ्राखौ आंनि बुंनाय बाथ्रा नङा बेखौ जोंना बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारानो क्लियारिफिकेसन माने गसाइगावआव जानाय बिपिएफ नि मोनसे मेलाव जानायाव बिथाङा स्पिचखौ लाखिदों ओंखायनो आं बे खोथा नोंथांमोन होखाबाय दा बे बाथ्राखौनो होनदों हो दिनै जे हाग्रामा महिलारिया ओरैबायदि ओरैबायदि फैसा गारगोन बे बाथ्राखौनो माने कपि खालामबाय होननानै माने गोबां मानसिफ्रा बुंदों आरोखि जाय बाथ्राखौ बिथाङा बुङोमोन हाग्रामा महिलारि हाथावसोमोन सरि हाग्रामा महिलारि हाथावलायनाय आंनाबो माने प्रमद बर' हाथाव बिटिआर बासावमोन आरो बिथांमोननि स्ल'गाना दा एसे सोलायनानै फैदों आरो सोलायनानै बिथांमोनाबो रायजो राजाफोरनि माखासे दुख सुखखौ माने नोजोर बोनानै बिथांमोननो माखासे मदद होनो हानाय बायदि माखासे आसनिफोर तैयार खालामनानै बिथांखिफोरखौ लादों गुरिनि स्टेप होननानै बुंनांगोन नङा होमबा दा स' जायखियानो जाबानो जायखि जेखि मावा मानो मावायसो नङा होमबा राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि माखासे प्लेन आरो पलिसिफोर थानांगौ आरो बेनि गेजेरजोंसो माने दैदेननो हायो आरोखि पार्टिखौ नङाब्ला माने देरहानायनि उनावथ' मा मोनो रायजो राजाफोर जेबो मोना ना आसा गथिखे माबा मोनसे रायजो राजाफोरनो फिसा खामानिबा माखासे आसनिफोर होनो हायोब्ला मोजांनि बाथ्रा जायो आरोखि दा बाहाय नों सोरनिखौबा सोलोंनाय सोलोङिया बे बिथांनि बाथ्रा सरकाराव सोर फैयो जों बेखौसो नेनांसिगोन नङा होमबा बे आरोखि बेखिनियानो लोगोफोर थेंक इउ